रायजोफोर जोंना बाबाया बेमार जादों बेनिखायनो आंखौ सहाय खालाम। बिफानि बेरामखौ मोजां फाहामथाय होनो थाखाय फिसाजोआ सुबुं अनफावरिनियाव अनसुंथाइ नागिरहरदों आखाइ खबजबनानै। तामुलपुर महकुमानि कुमारिकाटानि सिङाव थानाय हाजारागाव बेराघाट गामिनि थागिबि केथिं बर'नि फिसाज्ला 33 बोसोर बैसोनि जुगु बर'आ गोबाव समनिफ्रायनो केन्सार बेरामजों भुगिनांनानै दं। जुगु बर'आ बेराम जानायनिफ्राय लानानै दासिम 6 बोसोरसो जालांबाय। बेरामाव गोग्लैजेननाय समनिफ्रायनो फाहामथाय होनो थाखाय गोब्राब नाजादोंब्लाबो दुखुथिया नखरा थोजासे रांखावरि गैयैनि थाखाय माखासे समाव फाहामथाय होबोनो हाबोआखै, जायनि थाखाय बेरामा गोब्राब जालांदों। दुखुथिया नखरा बेरामखौ माबोरै मोजां फाहामथाय होनो हागोन बिनि राहाखौ नागिरदों। जुगु बर'नि अनसुलि बिसि अनजुमनि राभा बर' आरो उन्दै हिन्जावसाया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे, 5 नं तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारि, 2 नं दारांगा बियाबनि एमसिएलए बिजितगोरा नार्जारि आरो आखाइ खबजबनानै मदद होनो खावलायदों आरो गासै गोसो अनफावरि रायजो राजाखौ गाहायाव होनाय एकाउन्ट नंनि गेजेरजों जा हायो रांखावरिनि मदद हरनो खावलायदों। एकाउन्ट हल्डार नेम जुगु बर', एकाउन्ट नं 40375107119, IFSC SBIN 00150226, मोबाइल नं 6901405824। रायजोफोर जोंना बाबाया बेमार जादों गुबु जाबाय। जोंना बाबानो फैसा बुज्रा नांगौ जादों बेमारखौ नायनो, बेनिखायनो आंखौ सहाय खालाम। किमान बोसोर हल? 6-7 बोसोर मान हल। কি বেমাৰ? কেঞ্চাৰ। ট্ৰিটমেণ্ট দি আছে নেকি? এতিয়া ডক্টৰত চিকিৎসা কৰি আছোঁ আৰু। ক'ত কৰিছিল? এই গুৱাহাটী কেঞ্চাৰ হস্পিটেল। ডক্টৰে কি কৈছে? এতিয়া ডক্টৰে একো মানে ৰিপৰ্টটো পালেহে ক'ব পাৰিব আৰু শৰীৰটো এতিয়া কাটিব পাৰিব না নোৱাৰিব এইটো পোৱা নাই। এনেই অকল এটা মেডিকেলতে চাই আছিল? এতিয়া এইটোতে চাই আছোঁ কেঞ্চাৰ হস্পিটেলত। এতিয়া কাৰোবাক কিবা ক'ব লগা আছে নেকি? কিবা ক'ব লগা একো মানে নাই আৰু। ৰাইজক বা চৰকাৰক কি আহ্বান জনায়? আহ্বান আৰু কি জনাম আৰু চাই কেনে মানে অলপ সহায় কৰাটো ভাল আৰু। আমিও দুখীয়া কাম কৰি খাব লাগে, টকা পইচা সহায় বিচাৰ কৰিছোঁ আৰু। কেতিয়াবা কোনোবা আহিছিল নেকি? কোনোবা মানে আহিছিল আগতে ফোনিৰ লগত আৰু চেয়াৰমেন কোনোবা আহিছিল আৰু। কিবা হয় দিছিল নেকি? একো হয় মানে দিয়া নাই। প্ৰথমতে আহাতে দিনা আনিছিল আৰু আপেল অলপ, বিস্কুট অলপ, চাহ, নিমখ এনেকৈ কিবা কিবি লৈ আনিছিল আৰু। বেমাৰ চাবৰ কাৰণে পইচা পাতি দিছিল? দিয়া নাই বেমাৰ চাবৰ কাৰণে। এমএলএ বা এমচিএৰ ওচৰত কেতিয়াবা গৈছিলে নেকি? যোৱা নাই মানে সিহঁতে আলোচনা কৰিম বুলি কৈছিল আৰু এতিয়ালৈকে একো উত্তৰ দিয়া নাই। এতিয়া ৰাইজক বা চৰকাৰক কি আহ্বান জনায়? সহায় বিচাৰ কৰিছোঁ আৰু কোনোবাই অলপ চলপ কিবা দিয়ে যদি আৰু 1-2 টকা বেমাৰ চাবৰ কাৰণে। এতিয়াতো বহুতখিনি পেলালোঁ পইচা কষ্ট কৰি কেনে। जुगु बर'। मा बेमार जादों नोंहा? केन्सार। बेसे गोबाव जाखो? 6-7 बोसोर जाबाय। गिबियाव माबायदि जाजेनखो? गिबियाव ओरैनो सायोमोन आरो भितराव सानानै बुदों आरो बुनानै बिदिनो माने केन्साराव गोग्लैदों आरो बेमारा। फाहामथाय लादोंना लायाखै डाक्टार? फाहामथाय थांगासिनो दङ मेडिकेलाव दा जिएमसि केन्सार मेडिकेलाव गुवाहाटियाव। दा फैसानि थाखायनो माने उसुखुथु जागासिनो दं आरो थांनो हायाखै आरो ना। दा फैसासो नांगौ आरो फैसा नङाबाथ' जाया जेबो।
बिटिसिनि चिफ प्रमद बर' बा बिटिसिनि एमएलए बिथांमोनखौ मा खावलायनो सानो बिटिसिनि जोंनि प्रमद बर'खौ आं खावलायहरो जे मदद खालामो आंखौ जुगु बर'खौ बेमारनि थाखाय बेमार हामनो थाखाय एसे रांनि गोनांथि जादों आरो मदद हरनायखौ लुगैयो मदद हरनायखौ लुगैयो आरो